खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सिनाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। नैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों पाकिस्ताननि उदखारिफोरा जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव दावबायारिफोरखौ गाग्लोबनाय आरो खास्रि बिस्रियै बुथारनाय जाथायखौ लानानै हादोर बेरेखा बिबुंथिजों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि हेंथा बाथ्रा बुंनायनि थाखाय नगावनि एमएलए आमिनुल इस्लामखौ थांनाय मैया पुलिसआ खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय सानाव जालांनाय जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव जानाय दुखुनांथाव जाथायनि उनाव 48 घन्टानि गेजेरावनो पाकिस्ताननि सोद्रोमाफोरा भारत नागारनांगौनि बिथोन होदों गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा लोगोसे भारताव थाफैनाय पाकिस्ताननि सुबुंफोरा भारत नागारनाय सावगारिफोरखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 22 एप्रिलाव काश्मीरनि पेहेलगामाव उदखारिफोरजों जिउ फोजोबजानाय दुखुथिया नखरफोरनो 20 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों भारत सोरखारा। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो पेहेलगामाव उदखारिनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानांनाय सा 26 नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो फोसावदों। बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ जाय लाइमोनफोरा बिटिआर सोरखारनि मददजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि जोहै बेसेन नाङै सिभिल सार्भिसनि कचिं लानो गोसो दङ बिथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। जाय फरायसा लाइमोनफोरा देग्लाय HS फार्स्ट इयाराव मुं थिसनगोन बे लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सिखना जाहार बाथौ आश्रम फरायसालिया। क'क्राझार जिल्ला बिसमुरि 37 नं राजालामानि साखाथियाव थानाय सिखना जाहार बाथौ आश्रम फरायसालिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि थाखाय मुं थिसननायखौ लाखिनाया सोलिगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो ओनसोलनि गोसो गुदुं फरायसा लाइमोनफोरा बयबो मुं थिसनफैनो हासिगोन। फरायसा लाइमोनफोरनि थाखाय आर्टस आरो साइन्सनि थाखाय मोननैखौबो सुबिदा खालामना होनाय जादों। सुलाद लानो थाखाय जानबुं अनजिमानि गेजेरजों जानबुं अनजिमा 9678235771 बा 7637974503 लोगोसे अनलाइननि थाखायबो नोंथांमोना मुं थिसननो हागोन होननानै फोरमायथिदों खौरांनि गेजेरजों सिखना जाहार बाथौ आश्रम फरायसालिनि गोरायुं सोमला ब्रह्म बिथाङा। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय राइन' स्पार्टिं क्लाब आरो बिजाब बाख्रिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंजानो गोनां रंजालि बैसागु लांदां मोसानाय बादायलायनायाव हाबाफारिनि सोमोन्दै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों जाय बादायारिफोरा देरहासार जानो हागोन बै बादायारिफोरनि थाखाय थिनानै दोनखानाय बान्थाखौ आजावनो हागोन जेरै सेथि बान्थायाव दङ 51,000 आरो नैथि बान्थायाव 25,000 थामथि बान्थायाव 15,000 आरो ब्रैथि बान्थायाव 10,000। बेनिखायनो बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय जानबुं अनजिमा 9706177397 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन लोगोसे बादायारिनि हान्जाया खमैबो सा 30 जानांगोन आरो बर'नि दामजु गानग्रा गाननानै आरो खननानै मोसानांगोन होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। सासे निखावरि नखरनि फरायसुलि जन्मनि सरनियाया डाक्टर जानो हानानै ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोदों नाजायोब्ला जाफुंसारो बे बाथ्राखौ फोरमान खालामदों गरेस्वरनि जुनमुनि सरनियाया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर नावकाटा सुक्लाय जलथिंपारा गामिनि बिफा नबिन सरनिया आरो बिमा कानसन सरनियानि सेथि फिसाजो जन्मनि सरनियाया मेंनाय गैयै जासे उन्दैनिफ्रायनो गामिनि गुदि फरायसालियाव फरायनायजों लोगोसे नावकाटा हिनजावसा फरायसालि आरो नावकाटा गेजेर गोजौ फरायसालियाव फरायनानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनानै आरो गोग्गो सोलोंथाइ लानानै सुक्लाय हालामनि थाखाय गिबिसिन BDS डिग्रीखौ लानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।